स्पेशल इवेंट में आप सबका हार्दिक स्वागत है। खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों सोलिफु डिसेम्बर दानाव फोरोंगिरि थिसनथायनि थाखाय फोसावथाय होनायजों BTC नि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ रोंगिरि महरै थिसनथायनि राहा आजावना लायाब्ला गोख्रों सोमावसारनाय जागोन आरो आयेन बेरेखा महरै थिसनजानाय सा 427 फोरोंगिरिफोरनि हेंथायै गोजौ बिजिरसालिनि हेफाजाब लानाय जागोन। बेबायदि बिबुंथिखौ BTC गुदि टेट उथ्रिसारनाय आफादा होदों। गाहाय मन्थ्रि PM मदि दुबाइयाव COP28 नि मुलुगनां बारहावा शिखर सम्मेलनाव ग्रीन क्रेडिटनि मुंसे गोजौ थाखोनि हाबाफारियाव बाहागो लायो। हार्दिक स्वागत है मेरे ब्रदर और UAE के राष्ट्रपति हिज हाइनेस शेख मोहम्मद बिन जायद के समर्थन के लिए मैं आभार व्यक्त करता हूं। इतनी व्यस्तता के बीच भी उनका यहां आना, हमारे साथ कुछ पल बिताना और उनका समर्थन मिलना, ये अपने आप में बहुत बड़ी बात है। UAE के साथ इस इवेंट को को-होस्ट करते हुए मुझे बहुत खुशी हो रही है। मैं स्वीडन के प्रधानमंत्री उल्फ क्रिस्टरसन का इस इनिशिएटिव से जुड़ने के लिए भी आभार व्यक्त करता हूं। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया गुवाहाटीनि खानापाराव थानाय आसाम जुनाद फाहामथाय बिगियान फरायसालिमा गेलेमु फोथाराव आबाद बिफाना खुंनाय 5थि आसाम हारिमायारि आबाद हर्टिकालचार क्रप्स मेलायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों। আপোনালোকে জানে যে যোৱা আঢ়ৈটা বছৰত আমি অসমৰ কৃষি খণ্ডৰ বিকাশৰ বাবে যথেষ্ট গুৰুত্ব প্ৰদান কৰিছো। প্ৰথমবাৰৰ বাবে চৰকাৰে কৃষকৰ পৰা মিনিমাম সাপোৰ্ট প্ৰাইজত ধান কিনাৰ ব্যৱস্থা আৰম্ভ কৰিছিলে আৰু আমি দেখা পাইছো যে যোৱা বছৰ আমি ৬২,০০০ কৃষকৰ পৰা ৬ লাখ মেট্ৰিক টন ধান ক্ৰয় কৰিবলৈ সক্ষম হৈছিলো। फोसावथाय होआलासिनो आयेन बेरेखायै BTCआव फोरोंगिरि थिसननायनि अजद BTC गुदि टेट उथ्रिसारनाय आफाद। कक्राझारनि शान्तिनगराव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि गुबैयै प्रमद बर'नि गोरोन्थिनि थाखायनो BJPआबो खहा जानाया जागायजेनबाय। बेबायदि बिबुंथिखौ BPF दोलोनि आफादगिरि आरो BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया होदों। मख'नो गोनांदि जेसेबां फैगौ लोकसभा बिसायख'थिनि साना सुंद' जाबोदों एसेबांनो बड'लेण्डआव राजखान्थियारि थासारिया दुंहाव जानो लादों। भारतीय रांखान्थि राहाखौ लानानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दाबि दैखांनाया नंगुबै जासिगोन। फैगौ 2 बोसोराव भारतीय रांखान्थि खालनि साइजआ 5,000 आरब डलारसिम सहैगोन। नीति आयगनि बारग'लेङाइ आफादगिरि अरविन्द पनगरियाया बे बाथ्राखौ बुंदों। बियो बुंदों दि भारतआ 2026 सिमाव मुलुगनि 3थि बयनिख्रुइ देरसिन राजखान्थि राहा गोनां हादर जागोन आरो बेनि GDPआ 4 बोसोराव 5,000 आरब आमेरिकान डलारसिम सहैगोन। साननैनि हाबाफारि लानानै मिंमां नोलोबारि गेलेग्रा फोथाराव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंफुंनो लानाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायबाय। संसद भवनाव हाबहैनायनि मास्टारमाइन्डआ मोनथाम प्लेन बानायदोंमोन। संसदनि रैखाथियाव फेलें खालामनाय केसआव हमजानाय दायनिगिरिया पुलिसनि सिगाङाव गोबां गिदिर बाथ्रा फोरमायदों। सुलुंनिफ्राय मिबथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरिया दासिमबो जेरा सेबनाया सोलोंगासिनो दङ। जेरानि सेबनायाव बे गासै योजनानिबो मास्टारमाइन्डआ ललितमोन होनना मिबथिनो मोनदों आरो बियो संसदनि रैखाथिखौ सिमफायनायनि थाखाय मोनथाम प्लान बानायदोंमोन। बे प्लेननि गेजेरजों संसदनि बायजोआव धरना होनाया बेनिनो बाहागोमोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया सुरत डायमन्डखौ बेखेवगोन। बेयो हीरा आरो आभूषण फालांगियाव मुलुगाव आथिखालनि देरसिन केन्द्र जागोन।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।